मोनफैनाय लोगो लोगोनो आं फट' मोनसे लाबाय, लाखांनानै सिङाव हाबलांना नायनोसै आरो डेक'रेसनखौ मादै खालामदों, माबायदि साजायदों। रावबोआनो गैया होनना सानदोंमोन, नाथाय दङ सिङाव, रावबो गैया। बाहेरायाव गरमखाय जिरायाखै रावबो, नाथाय सोबानो सिङावहाय जिरायजोबना दङ, माने एसिनि हावा थान्दा गुसु लागासिनो दङ। बेयावहाय उनावहाय फिल्म देखायगोननो, मा फिल्मथाय मिथिया आरो माला मा फिल्म देखायगोन। ओमफ्राय आं गिदिंफिनना फैफिनबायलै आदां गादां मोननायखाय। दसे थानानै जाखां लोखां होखावबाय रंजानाया। नों हायोरा आं हायो, गोसो बायदै रंजादो, गोसो बायदै मा बुंनो आरो, टेनसनानो गैया। मास जाबानो मावबानो फैसा मोननायालाय आरो रंजा कम्पिटिसन। नों हायोना आं हायो, लागाव। सोर सासेया मोजां मोसासिननो हायो, सोरनिया सोर दसे थानानै आदानो बाजैनो होखावबाय रंजानाया। लागाव आदा बाजै, बोलो होसार होसार फाटा फाटि बाजै। बे मोसानायखौ नुनानै लोगो सासेया बान्था बावबोबाय। आरोबाव एरबावदों, बिथाङानो आरो एरबावहोबावबाय। आदादों आरो बाजैदों मोसाखांनाय लोगो लोगोनो होखावलायबाय, जोंनिया आरो सुरुलाय। बैसागआव ओरैबायदि रंजादों, मुम्बाइआव ओरैबायदि रंजादों, बुंखानो नाङा, फाटा फाटि जाखादों, माने जेबो कमि गैया, टेनसन गैया। बेनिफ्राय दसे थानानै आनैना मेदामा फैबाय होननानै दसे मोसाग्लांबाय। बेनिफ्राय माबा मेदामा फिल्म लाना फैदोंमोननो, गावसोरनो बनायनाय गोदान फिल्मनो। ओमफ्राय आं पात्ताखौनो मोनासै, माला देखायखो, माला नायखांखो। बेनिफ्रायहाय मेदाम सासेयाहाय बिदाय लानायसै। बेखिनियानो आरो आंनि ब्लगा। खुलुमबाय, गोजोननाय थाबाय।